थारमाने बे भलिबल गेलेनाय बा बुलुर जे गेलेनाय जे बादायनाय, बेखौहाय चिरां जिल्लायावहाय दिनै मोनब्रै ब्लकनि गेजेरावहाय फार्स्ट 14 चिरां स्टुवार ब्लकआ गेलेदों। दा बे बिथोना जाहैबाय जोंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल इयुथ विंसनिफ्राय बिथोनखौ जोंखौ जिल्लाखौ हरदोंमोन। दा जिल्लाखौ हरनाय लोगो लोगो जों मोनब्रै ब्लकखौ जोङो बिथोन हरबाय। दा बिनिनो गिबि बिथांमोनहा गेलेबाय। दा बेयाव गासैहाय जोंहा 12था 12था मोनसे टिम दंमोन। दा साननैनि हाबाफारि बेखौ लानाय जादोंमोन आरो दिनैहाय फाइनाल बा जोबथा दिन आरो बे जोबथा दिनावहाय जोंहा मोननै टिमा देरहालांबाय, थुक्राझार प्राइमारि आरो बेंटल सेरफां प्राइमारि। दा भलिबल एबा खेलाखौ लानायनि खारनानो जाहैबाय मोनसे समाव जोङो गोलाव सम माखासे थासारिनि गेजेरनि थाखाय जाहोननि थाखाय जोङो बेफोरबायदि खेला दुला बा लाइमोनफोरखौहाय फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावहाय इनकारेज होनायनि जे परिबेसा जोंहा गैया गैया जादोंमोन। नाथाय गोदानै जोंहा प्रमद बर' बिथां दैदेननाय जे सरकार, बे सरकार इउपिपिएल दोलोनि जे सरकार दैदेननाय फैनायनि लोगो लोगोनो जोंनि लाइमोनफोरखौहाय जोङो गेलेनाय बा फरायनाय बा गुबुन गुबुन जोंनि मानसि सासे जानांगौब्ला बा हारिखौ दैदेननांगौबा मा मा बिथिङाव जोङो लांनांगौ जायो, बे जिनिसखौहाय सिन्था खालामनानै दिनै जोङो खेलाखौ लांदों। आरो बे खेलाखौहाय जोङो सारा बिटिसि ओनसोलाव जेसेबां जिल्ला दं बेखौ खुंनायनि मोनसे बिथोना दङ। बे हिसाबै जोङो दिनै बेखौ खुंनो मोननानै बिराद जों मोजां मोनदों जिल्ला हिसाबै। ओरैनो इउपिपिएल सरखारनि माबायाव हौवासाफोरनिल' जेन'बा फुटबल बा भलिबल बायदिसिना होनायखौ नुबाय थानो मोनदों, नाथाय आइजोफोरनि थाखाय बेबायदि खुंनायखौ जों नुनो मोनाखै। इयुनाव माबाफोर बेबस्था खालामदों नामा? आচ্ছা, बे सोंथिया मोजां जादों। खारन जोङो समाजावहाय मोननै माने मा होनो जोंहा हौवा आरो हिन्जावनि मोनसे समाज जोङो थायो। दा बे हिसाबै जोङो हिन्जाव माहारिखौबो खेला दुलायावहाय जोङो फुटबलाव जिहेथु बिथांमोनहाबो गेलेनो हानायनि मोनसे माबाया दङ हिसाबै जोङो फुटबलखौबो हयथ' सिन्था खालामदों आरो भलिबलखौबो नैबे समावहाय जोङो फार्स्ट माबानि थाखाय जों बिथांमोनखौ होथ'नाय जायाखै। खिन्थु थांनाय जोङो दैज्लां समाव फुटबल होदोंमोन जोङो बिदिनो जिल्ला जिल्ला। बे फुटबलनि होनाय लोगो लोगोनो जों बिथांमोननो मोनसे खेलाखौ होफानाय जादों, काबादि खेला। आरो बे काबादि खेलायावहाय जथेस्थ' जोंनि जोंहा हिनजावसा लाइमोन बिथांमोनहा गेलेदों आरो मोजां पारफरमेन्सखौ जों नुनो मोनदों। हयथ' फैबाय थानाय समावहाय जोङो बिथांमोननि जे गेलेनाय भलिबलावनो जा फुटबलावनो जा गुबुन गुबुन बिथिंनि गेलेनाय जा, बेखौबो जोङो हयथ' सिन्था खालामगोन। खारन खुंलांबाय थाब्लासो बबे बबे थालांखो, मारै खालामनांगौ, बे जिनिसा सिन्था धाराया फैबाय थायो। आरो बे बेलायाव नोंथांमोनहाबो हेफाजाब होलांनांगोन। जे जिनिसखौ जों साननो हास्लाबाखै बेखौ नोंथांमोन मिडिया नोंथांमोनहा जोंखौ एसे माने आसि खिन्थानानै होनांगोन, बेखौ आङो खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम। दिनैनि देरहानाया उनावहाय बहाबा गेलेबावगोन नामा? बेखौ जोङो ओरैबायदि सानदों, सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जिहेथु फैनाय हिसाबै जोङो ब्लक इन्टार प्राइमारि जाबाय, इन्टार प्राइमारिनिफ्राय जों जिल्ला इन्टार ब्लक जागोन, बेनिफ्राय जों इन्टार डिस्ट्रिक्ट जोङो लांनो सानदों। दा सिन्थाया बे थांबाय थादों आरोखि। हयथ' बिनिफ्रायनो सासे सानै बा जाय बिथांमोनहा गोसो होनानै गेलेगोन गोजौ लेभेलाव गेलेहैनायनि जे खाबुखौ मोनगोन, जोंबो बिथांमोनखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन बिथांमोननि जाहाथे इयुन जिउनि थाखाय मोजांनि थाखाय। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायेन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 600151710 3 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।